गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमबाय। थ' बे समावहाय आंजों लोगोसे दं बिथां नबजित हाजवारी। थ' बे समावहाय बिथाङा मालानिफ्राय मेथाइ खनजेना एबा बबेसिम आरो बेसेबां मा इन्सट्रुमेन्ट्स बेसेबांसिम रोंगौ बेखौहाय आङो सोंनो थाखाय बिथांखौ आखायाव लादों। थ' नोंथांमोना खोनासंलांदो दिनै बिथाङा बबेनि मात आरो बिथाङा हिन्जाव लादोंना लायाखै आरो माब्रै संसार जागासिनो दं, बिथाङा मा कन्डिसनाव दङ आरो बिथाङा मा मावो बेखौ नोंथांमोना दिनै खोनासंदो। थारैनो बिथांनि रावजों नोंथांमोना खोनासंदो। थ' बे समावहाय आङो बिथांनो सम होग्रोयो गावनि इन्ट्रडिउसखौ होनानै लानो थाखाय। हामबाय नों सोंनायनि थाखाय। नाथाय माखासे जिनिसफ्रा प्राइभेसि जाहैबाय, गासैखौबो बुंजोबनो हाया। अब्लाबो आङो माखासेफोरखौ बुंलांगोन आरो। आंनि मुङाथ' नबजित हाजवारी, मिन्थिखागौ नोंथांमोना। आङो मेथाइ रोजाबजेननाया उन्दै समनिफ्रायनोमोन। जेब्ला सानडे स्कुलाव थाङोमोन अब्ला आंनि सिनियर गोबां गिटार दामनानै गान दानखांनानै मेथाइ रोजाबग्राफोरखौ आं नुदोंमोन आरो। बे समाव आं सानोमोन उन्दैनिफ्रायनो आंबो बेखौ दामगौ रोजाबगौ होननानै। ओमफ्राय एसे फानि जायो खिन्थाब्ला, जेब्लानाखि हाइ स्कुलाव एम इ स्कुलाव आरो एम इ स्कुलनिफ्राय जेब्लानाखि मिउजिक सोलोंजेनो अब्ला जोङो ड्राम ना मा होनो ड्राम सेट, सिगांनाथ' ड्राम सेटमोन, बेखौ जोङो दामोमोन आरो माने थुसिखौ साजायनानै ना, नैबे बेस नैबे मा होनोमोनलाय बेखौ पारकास बायदिसिना बिदि आरो स्नेयार बायदि होनानै साजायनानै ड्राम सेट बायदि खालामनानै दामोमोन आरो गनजों। बिदि एसे मोजां आरोना, गोसोखांब्ला बिराद खुसि मोनो। बेबायदि रंजा बाजा थाबोदों, गिर्जा हाबबोदों, सानडे स्कुलाव सोलोंबोदों आरो बेसिम इसोरनि बोसोनफोरखौबो रोंबोदों, मिथिबोदों। गाज्रि खामानिफ्राव माबा जाबोआखै, लिप्त जाबोआखै, थाबोआखै, इनभल्भ जाबोआखै आरो। इसोरा गावनि बोसोनजों सोलिनायखाय जोंखौ गाज्रि लामायाव दैदेनाखिसै। जेरै जों नुनो मोनो दा गोबां इयुथ्सफ्रा आन्दायलांनाय ड्राग्सजों ना, गाज्रि लामाजों थांनाय, नाथाय जों बिदियाव थाङाखिसै आरो ना। एसे जोहोलाव हिसाबै बैसोआव जोहोलाव जायोब्ला माबा माबिफोर अबेबा समाव टार्निं पइन्ट फैयो, सौग्रावनाय फैयो, रंजानो लुबैयो, जानो लुबैयो, अब्लाबो गोग्लैयो। होमब्लाबो बांद्राय गोथौद्रायाव थाङाखिसै आरो ना। जोहोलाव हिसाबै बेरायबाय, अबेबा मस्ति खालामबाय, बेफोर जाबाय आरो। दा फैयै फैयै आं नैबेखौसो सोंनो हास्थायग्रोदों, बबे दिननिफ्राय बबे समनिफ्राय मा समनिफ्राय मेथाइ खननो नोंहा इन्सपायार जादों? मेथाइ खननायाथ' आंना उन्दैनिफ्रायखामोन, अब्लाबो जेन'बा आङो इनभल्भ जाथारनाया हाइ स्कुलनिफ्राय आरो। हाइ स्कुलाव ओमफ्राय आङो गिबि खेब मेथाइ दानखांदोंमोन। आंनि बे मेथाइखौ रोजाबदों बिथां अरुन नार्जारी। औ, जेब्ला आङो खामला मावनोबो परदेसाव थांदों आरो, दिल्लीयाव दंमोन आं अब्ला। ओमफ्राय आं दिल्लीयाव आंनाव फन हरनानै सोंहरबाय बियो, नोंथां बे मेथाइखौ रोजाबगौमोनलै होननानै। ओमफ्राय आं हरदों आरो। मेनसन खालामनो हागोन नामा नामखौ, गाननि नामखौ? नङा बुहुमा जिउनि जिरायसालि होननाय। अह' आच्छा। नङा बुहुमा जिउनि जिरायसालि, गोसोआव फैबाय। होननाया बेखौ रोजाबदों आरो बिथाङा। ओमफ्राय बिनि उनाव आङो दानखांबाय अनेक मेथाइ। ओमफ्राय ससे समावथ' आङो रमान्टिकबो दानखांदोंमोन आरो। गोबां मेथाइयानो आंना बे गस्पेला रमान्टिकमोन। बेखौ आङो माबा खालामदों आरो, ट्रेन्सलेट खालामदों, माने कनभार्ट खालामदों आरो गस्पेलावहाय। मोननै मोनथामसो मेथाइ दङ। माने नोंनि बुंनायबा माने गस्पेल मेथाइखौनो, रमान्टिक मेथाइखौनो गस्पेलनि सोदोब बाहायनानै आङो कनभार्ट खालामदों आरो गस्पेलावहाय। बेबायदि। बे बेलायावहाय माबायदि जादों नोंहा? माबा मोनसे प्रब्लेम जायाखै नामा? जादों, प्रब्लेम जादों। मा जादों? जेब्लानाखि आं गस्पेल रमान्टिक रोजाबोमोन बे एबसुनि प्रग्रामफ्राव थाङोमोन, अब्ला मोनसे बेमार जादोंलै आंना, थै गनाय गारमानिफ्राय। गारमानिफ्राय थै गदोंमोन आरो। गारमानिफ्राय थै गदों आरो? औ, जानो हागौ इसोरा आंखौ बिनि थाखायनो साजा होदोंमोन ना मामोन, आं बिदि मोनदाङो आरो दा। ओमफ्राय मुलि लोंब्लाबो हामा, माने रं ट्रिटमेन्ट जाबाय थायो। आंना गेससो, लास्टलि मोनहैदों आरो गेससो। दा बेखौनो गेसब्लाबो नैबाव एसे खब जाबायना जेन'बा, बे खब दङ होननानै गेसनि लोंबाय थानाय जादों आरो। ओमफ्राय बेयाव ओरै बारासो जाहैबाय,
माने रं ट्रिटमेन्ट डक्टराबो हमनो हायाखै आरो बिदि जादों। माने नोंनि बुंनायबा इसोरा साजा होदों आरो बेबायदि मोनदों आरो आंनि जिबनाव मोनदों। ओमफ्राय नंमारगौ मोनदां आङो जेब्लानाखि गिदिंनानै फैफिनबाय होद नांला आंनो बेखौ, आङो गिर्जायावसो गासिखौबो रोंजोबनाय, इसोरा नोंनो टेलेन्ट होदों आं इसोरनोनो बाहायगोन होननानै नों साननाय फैफिनबाय आरो बिदि साननानै फैनानै आङो दाना बाइबेल कलेजाव थांगारबाय। आदसा आदसा दे बाइबेल कलेजावबो गोबां बाधा फैदोंमोन अब्लाबो थांदों। जोबनायाव आं बेयावबो साक्सेस जायो आरोखि। आदसा 6 माससोल' थानानै आङो फैफिनबाय। ओमफ्राय दाना आंना बेमारा हारसिं गालायबाय, हारसिं गानानै आं न'आव फैफिनबाय। बिदिनो फैफिननानै आंहा फरायनाया आद्रा थादोंमोन। बे आद्रा थानायखौ आङो हायार सेकेन्डारि पास खालामनानै थाथ'बाय आरो दा। डिग्रि फार्स्ट सेमिस्टार फरायदोंमोन, फार्स्ट सेम फरायनानै माखासे फाइनान्सियेलि प्रब्लेमनि थाखाय स्टप जाबाय आरो। ओमफ्राय नोंथाङा मा सनावहाय हाबा जाखो? 2020। आदसा ओमफ्राय फिसाजो सासे मोनबाय। फिसाजोआ बेसेबां? 1.5 बोसोर बारबाय। आदसा दासिमबो 1.5 बोसोर बारबाय आरो। आदसा ओमफ्राय दा नोंथाङा जेन'बा हमनानै लादो जेरैबायदि सिगांहाय जोबोद ओंखारबाय थायोमोन, माने दा बिदि ओंखारनो हायोना हाला, जेरावखि लेंहरा मानो दा नोंथाङा बेबायदि एभेलेबेल जायोना जाला? मानसिफोरादि गोबां नोंथांखौ हांख्रायो आरो हामब्लायो, फैजानो लुबैयो चार्चफोरावहाय गोदै गारांजों खोनासंनानैहाय गावनि गोसोखौबो मोनसे इसोरनि प्रेजेन्टआव लाबोनो थाखाय सानो गोबां मानसिफ्रा। दा नोंथाङा सानो बेफोरखौ मा सानो? जेनेबा गुबुनफोर लेंहरनायाव नों टाइम होनो हायो ना हाया? दा बेफोरबायदि एभेलेबेल नंगौना नंला? दाथ' बुंनो थाङोबा 50% आङो एभेलेबेल नंला आरो। संसार थाबाय नालाय। ओमफ्राय मोनसे फिसा स्कुलाव आङो टिचार हिसाबै मावगासिनो दङ, ओमफ्राय खम सेलारियाव आरो। ओमफ्राय थाङो बिदिनो मानसिफोर लेंहरब्ला खाथि खालायाव बाइकजों थांनानै फैनो हानाय उइदिन सानसेनि गेजेराव आरोना, थांनानै फुङाव थांबाय बेलासियाव फैफिनबाय बेबायदि। ओमफ्राय हर थानाया खुब खम, उफाय गैयियाव थाहैनाय, अबेबा प्रग्रामाव थांनांगौ जायो। खिन्थु आं बिनि अनगायै दा गोदोनि बायदि मास मोनसे गाहाम थानो हाला आरो। न'नि मानसिफ्रानो उन्दैया आदानि फिसाफ्रा आंखौ सिनायामोन आरो। न'आव गिटार बायदिसिना लाना फैबा आदै जिंजाब होननानै गाबज्रियो आरो। बिदि आरो मास मोनसे गाहाम आङो न'आव थायामोन, गिदिंबायनानै थायोमोन आरो। ओमफ्राय खिन्थु दा बिदि होनो हाला, मानोना न'खर जाबाय, फिसाबो सासे मोनबाय, फिसाजो, बिनि थाखाय आरो। दा नोंथाङा जेन'बा दासिमाव नोंनि न'खर सालायनायाव माब्रैहाय सोलिगासिनो दं आरो बबेनिफ्राय जेन'बा सहाय मोनो? जेन'बा नोंथांनि न'खर सालायनाय फिसा दङ, हिन्जाव दं, नोंथाङा माब्रै बेखौ मेनेज खालामो? बेथ' आङो दा आंहा फादारजोंनो थायो नालाय, जानाय लोंनायाव जेबो दिगदार गैया, नांगौ बायदि मोनजागासिनो दं, जागासिनो दं, जेबो उसुबिदा गैया। दा हारसिङैब्ला उसुबिदा जागोन खोमा दासिमाव, अब्लाबो जेन'बा मा होननांगौ जाखो, अब्लाबो हाइ फाइ थानो हायाखै आरो मानसिफोर बायदि थानो हायाखै, अब्लाबो एसे न'खर हिसाबै थांनानै दं आरो जायै लोङै। दा नोंथाङा दि इउटुब चेनेल खुलिदों, नोंथाङा बेवहाय गोबांफोर गावनि जेन'बा गित खननायफोरखौ नोंथाङा हगारगासिनो दं, ओमफ्राय बांसिनानो भिउस जायाखै, ओमफ्राय नोंथाङा बैसोर जाय बिथांमोना नायगासिनो दं बिथांमोननिफ्राय सापर्ट लुबैना लुबैया? सापर्टथ' नांगौ नांनाया, ओमफ्राय आजिखालि थारमाने बिदिल' अडिय'ल' हगारनायजों जायाना, भिडिअ'बो नांगौ जायो। दा बेफोरनि थाखाय आंहा फाइनान्सियेल प्रब्लेम। आङो गान दोंसेखौनो दाबो पार्सनेलि हारसिङै दिहुननो हायाखै। जा दोंसे दोंनै दिहुनदों बेबो जाब जुब मानसिफोर जाया खनदों बेनो फैसा होनानै रोजाबनायसो आरो। आं जेसेबां दा हगारदों आंनि चेनेलाव, आं खुद दाबो गावनो फैसा बावहाय आं इनभेस्ट खालामनो हायाखै आरो। जेबो राहा गैया। दा नोंथाङा इसोरनि अननायजोंसो सोलिनानै दं आरो ना, न'खरखौ सालायनानै दं। आंनिफ्राय मोनसे बुंनाय, बिथाङा इउटुब चेनेल खुलिदों, बिथांखौ जोबनो गैयै सापर्ट खालाम, अननाय हो। इसोरनि खामानि मावनायाव बिथाङा दिनैसिम हान्थिगासिनो दङ आरो गुबुन गुबुन मण्डलियाव थांनानै इसोरनि बोसोनखौ हैयो। दिनैबो बिथाङा जोबोद मोजां इसोरनि बोसोनखौ हैदों। आंनि गोसोआव जोबोद मोजां मोनदों आरोना, बिमानि सोमोन्दै, बिफानि सोमोन्दै, गथ'फोरनि सोमोन्दै जोबोद मोजां बोसोन होदों। थारैनो इसोरा बिथांखौ दैदेनगासिनो दं। दिनैसिमबो आङो मावला, आं हाबा जाबाय, आं दोनथ'सिगोन, बिदि बाथ्राफोरखौ बुङाखै आरो। बिराद गुबुनफोरखौहाय एडिफाइ खालामनो थाखाय बिराद गोसोआवहाय दङ बेहा। थ' बिनिखायनो बेफोरबायदि मावनायनि सायाव नोंथांमोननि सापर्ट नांगौ। बे सापर्टआनो जाबाय नोंथांमोना अननायखौ हो
आरो बिथांनि चेनेलावहाय शेयार खालामना हो आरो नायनानै हो जाहाथे बिथाङा थाबैनो बेफोरजोंहाय मोनसे न'खर खुंनायनि मोनसे राहा लामाखौ मोननो हायो ना सार। थ' बिनिखायनो बे समावहाय आङो बिथांनि फार्स्ट दानखांग्रोनाय गितखौहाय आं खनजानो लुबैदों जाहाथे नोंथांमोनाबो मोजां मोनो। सबसे सिगां दानखांग्रोनाय बा कम्प'ज खालामजेननाय बे गितखौहाय बिथाङा रोजाबदोंसै। गोसोआवथ' गैजोबला आं मेथाइखौ। मेथाइआथ' 300+ जाबाय दासिमाव गस्पेल मेथाइफ्रा। आदसा नाथाय बावजोब्बाय गोबां सुरखौ। बावजोब्बाय। आंनि जे सार्कोल दङ गथायबारि सार्कोल, बे सार्कोला खननै दिहुनबाय मेथाइ बिजाब, मेथाइ लेखा संसित, बेवहाय आंनि गोबां मेथाइ दं। ओमफ्राय आं गोबांखौनो हरनो हायाखै सुर बावबाय नालाय। ओमफ्राय सिगांनिफ्राय दानखांबोनाय माखासेया इसेबां सुइटेबोलबो जायाखै, बेनिखायनो होनाय जायाखै आरो संसितआव। ओमफ्राय जायानाखि सेलेक्टेड जायखौ मोजां मोनदों बेफोरखौल' होनाय जादों आरो। नङा बुहुमा जिउनि जिरायसालि, नङा संसारा जिउनि गोजोनथिलि, जोबलांगोन सानसे समाव, गोमालांगोन हानि बिखायाव, जोबलांगोन सानसे समाव, गोमालांगोन हानि बिखायाव, नङा संसारा जिउनि गोजोनथिलि, नङा बुहुमा जिउनि जिरायसालि, दङ नै बुहुम बिखायाव अराय जिउनि सैनांनाय, बोहैबोयो जिउआ अराय दुखु दाहानि मोदै, गैया संसाराव दान्दिसे जिउनि गोजोननाय, नङा गैया संसाराव दान्दिसे जिउनि गोजोननाय, नायगिरदोंब्ला नों सुबुं अराय जिउनि गोजोननाय, हास्थायदोंब्ला नों सुबुं अराय जिउनि रंजानाय, फैदो नों दानो जिउनि राजा जिसुनियाव, होगोन बियो नोंनो जिउनि गोजोन सोरगोखौ, नङा बुहुमा जिउनि गोजोनथिलि, नङा संसारा जिउनि जिरायसालि। हामबायसै। थ' बे समावहाय नोंथांमोना सापर्ट खालामदो बिथांखौहाय। थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।